जे त्रिपुरा दो फावो जे प्रतु संग्रह हाय जे कतुई सावानी गोरों रक्तंमा बायनो त्रिपुरा दफा असुबारि खेनो बिरमान मानो प्रतु संग्रह कायसा साकारं कसाक बिसिं सिंजखि साकारं खेनो असक कहा खलायै फुनुकनाय हा साकारं खेनो असुबारि खेनो कहा कतुई सागै दावनाय हा बिसिंयं खेनो असुबारि खेनो सिंजखि अमो हाय खलायै प्रतु संहाय लीडर रक्तंमा बायनो त्रिपुरा दफा असुबारि खेनो बिरमान मानो असुबारि खेनो साताव जागो प्रतु संग्रह ताबक जे सीपीएम असुबारि खेनो सागै फायला हा रबर बागान होइते आनारस बागान होइते सीपीएम नो नागै आकंगै सावै फायलायला हा ओ जागानि जे सामा सिंसागै ते आलगा जागावो बारै थांलाय फैलांखा ओ जागावो जे सामा सिंसा लायफैलांखा ते आलगा जागावो बारलाय फैलांखा खलायै बारलायै चालायैनो निजे सा कायसा हावानि बांगैनो वासक लायो प्रतु संग्रह कुनो दिनोनो गुबै बाय गोरै बरफनि सागं खेनो बो बाहाय खलायैबो दफानि बरफनो दालार सागै बादेगै चामानाय बनसि नायलायो इगे जे प्रतु संहायर जे सिनि दफावो लीडर दंमा बायनो सिनि दफा असुबारि खेनो बिरमान मानो असुबारि खेनो साताव जागो ताबक जे सिनि हानि नफां बुबाग्रानि लगेवो गोबां मानो दंगो अमो हाय खलायै जे प्रतु संहाय खलायै गोबां मानो जे सीपीएम नि फायनाय राव आखं राव कांग्रेस नि फायनाय राव गोबां मानो दंगो जेमन दफानो असुबारि खेनो बिरमान फोनांगै जे सरकार सबाय रगै फायनाय राव गोबां मानो दंगो एके बरक हाय बरक रखनो सि लगेवो तुयि बुबाग्रा दंसिना इखे बुबाग्रानो बरक बो बाहाय खलायै पायनाय बुबाग्रानो कुनो बरक सामों खायवानि सुजुग रयाखानाय बुबाग्रानो केबेनाय बुबाग्रानो कासनाय एखे बुबाग्रानो बरक सामों जे काहा खलायै खायवानि बांगै कुनो दिनोनो लामा रयाखानाय हानि नफां बुबाग्रानो जत प्रजा जत आम जनता आम पाब्लिक दंनायनो हाजागो हायफानो जे बनि उंक्लाव गोबां मानो दंगो जे बरक हायाराव बुबाग्रानि उंक्लाव बुबाग्रानि लगेवो जे बुबाग्रानि लगेवो जे तंनाय रबो काहा गोबां मानो दंगो सोहेल संरक डेविड मरा सिंह संरक उनखेनो बेलायनो काहा बरक दफानो हाजाकनाय जार बरक रकनो हायफानो जे प्रतु संहाय रक उनखेनो जे बरकनि मासानाय ओ जागावो सि थांनाय प्रतु संरक कुनो दफानि बांगै सामोंखाया बो बाहाय खलायै निजेनि न खुंहामानाय निजेनि न खुंजामानाय बरकनो बादेगै बरकनो थकगै जानाय रक्सि बरक इके बो हाय लीडर रकनो कुनो दिनो बिसातासा बायदि बो हाय लीडर रकनो कुनो दिनो लगेतार बायदि बरक कायसा बो बाहाय खलायैबो दालार सागै जामानाय बादेगै जामानाय असुकसि बरक वासगानि रोंगो ननो फुनुकनायबो ओ सीपीएम आमालो जे आनारस बागान मामानि ओ जागावो सामों खायजाक रक खलायै फुनुकनाय आनि न खुंसाया आनि न खुंहाया राव हनो पाब्लिक नि थानिवो दालारक सागै आखंगै दंसिनाय बरक कुनो दफानि बांगै कुनो दिनो नायमेनि गरै बो बाहाय खलायै निजेनि न खुंहामानाय निजेनि न खुंजामानाय जे जागा मासानाय ओ जागा सिथांनाय एके बो हाय रक उनखेनो कतुई सावै काहा सावैनो दंनाय साका अंखेबलेनो रांकचाक बिसिं इंखे सिंजखि एके बो हाय साका रांचाक रखनो लगेता रलायदि बिसिंयो जे काहा बनसि लगेरदि साका नन्ता नायलायदि जे गुबै कक सानाय बो काहानो सानाय हायफानो गुबै कक उनखेनो खोनाथावगिया जे दालार बनो उनखेनो सिनि दफानि बरक रक लगेरलायनाय चुबा लायनाय ओ दालारनो लगेरलायते चुबा लायते नो त्रिपुरा दफा असुबारि खेनो बिरमान मालाहा असुबारि खेनो साताव जागलायलाहा फातार हानि जे फायनाय बांलादेशी रक अमो हाय खलायैनो सिनि दफानो सातक मानो सिनि दफानि लीडर बरकनो लगेरगै बरकनो चुबागै दंमाबायनो ताबो जे मिजोराम सं बरकनो सिनि दफानि बरक रकनो लगेरलायै चुबा लायै दंगो आपनो सिनि दफानि बरकनो बुथारवानि तख्तारवानि बुथारसिवानि बांगै बांलादेशी रकनो हजार हगै दंला उलायनि रकम बाय बुथारि पाइरो सिरि बनै
Apa ni sini dopa ni borok no loge rolai cuba lagi dong bayu. Omo hai ke loge rolai te ni sini dopa asuk bari ke birman malah ha asuk bari ke satau bezak lah. Ani banggai bo hai no loge roya kelayu je kaha je kubui bono si loge rolai ti bono si cuba lagi.